बिसोरखौ जोंनि क'क्राझार एरियायावनो তিনি जों खुम्फुइ एकाडेमिनि नेक्स्ट बाय आरो जे मेइन जे खुम्फुइ जों आरो তিনি बेरायनाय लेखा ताकलाय 2024 25 बिसिनि जे निउ एकाडेमिक सेसनाव जे बाहाय बाहायके ताम बाहायके चलिथं अब नायनायनि बागै थायो এবং स्कुलनि बिसिङाव ताइ फाटाराव बन्तिरक जों जाल दं आबरो नबसं पुरिनाय लेखा आबोनि लगे लगे आरो कता आलताबुक बिल्डिं चलि दङ नाय क्लासरूम नाय ताइ लेबरेटरि नाय कम्पिउटारनि रूम नाय आबो काम चलि दंमोन आबो मिथिया नायखा दा आबोनि लगे लगे जों नुखा जे ताबुक तो काहाम चलि दङ একটা খাবা চিনি টিচার নি কিছু শর্টেজ দিনি প্রি নার্সারি নি খাবা 1 2 3 4 5 জরা অরজি তমানি টিচার আপনি সমস্যা টিচার দङ সংখ্যা ख्लायो अ जे जोंजाल दङनि फोरोंनाय रंनि जोंजाल इलेक्शननि कुडो कन्डाक्ट पाइमानि परेनो जों একটা ওয়ান ছবি দंखा তাকলাই जों रिक्रुटमेन्ट खायनो हामनाय फाइल जत रेडि खायजा बे आं आसा खालायो गाहामखायनो जों खुम्फुइ एकाडेमिनाव प्राइमारि लेभेल जे क्राक खायनो नांगौनि जे अबनि जे पिलार जे क्राक ना नांगौनि अबनो क्राक खायनो बागै जों यां 6 7 8 9 निसाय जतनसे जों जुरमारनाय अ तलानि लेभेल हामखायसे सागानि लेभेल हामनाय तला हामिया हामखाय सागा हामिया बने बागै जों ताकलाय और जे एडमिशन बो खूब रेस्ट्रिक्टेड माने खूब रेस्ट्रिक्ट खालायगोसो जाय ताबुक बुसखांनि बिसिनि सिमि सिनि बिसेसके 10 ताइ 12 बरनो गाइड होना बागै जों वानसुगै दङ এবং सामार भेकेशन फुजा भेकेशन एनी भेकेशन जों बरनो सुटि रियावै बरनो स्पेशल कोचिं खायनो बागै जों वानसुगै दङ जैसा खाइपा नंथं अंतत पक्षे ताबुक चिनि म खुम्फुइ ताबुक हास्तेव कैसा बुंमुङै दङ हयतो थानाय बिसुव किसा चिन रेजाल्ट हामियां मानो किन्तु बुसखां फाइनायनि साल अ रेजाल्ट ताइ हामियांला आबोनि लगे लगे जों ते कैसा वानसुका जेहेतु खुम्फुइ विद्याजुतिनि नर्म्स गाइडलाइन अनुसार चिनारो स्टूडेंट बाङि थाङो के खालि हिंगाय जों 2025-26 ni bisingono sentai kaisa orok ketal school abo Widyajuti bai সম্পূর্ণ সেপারেট abono khagiri hoi ketal khai orobo Khumphui English medium higher secondary school bumur hoi sentai kaisa school oro khainai chatra rok bo sentai kabang khai buskangni bisigo जों भर्ती खालायनाय जे स्टुडेन्ट जों भर्ती खालायनाय इंग्लिश बैकग्राउंड जारा गोनां बरनो जों जेकुनु नार्सारि स्कुल निफांथं प्राइमारि इंग्लिश मीडियम निफांथं हाई स्कुल निफांथं जों बरनो सिमसि मा खालायसिनाय कारण जों आगिरगो नुखा अरखाबो इंग्लिश मीडियम भर्ती पाइका बांला मीडियम नि 6 7 8 रगो सिनिस्राय रक गामि आमचाइनि बा लामा किनायनि निफांथं गाहामखै लेखा फरा फोरोंनानै सुजुग माया आबोनि बागै बुंनि नाम्बार एत लेस बरक ना बुझियो इंग्लिश ना बुझियो बांला ना बुझियो ठीक मतो ककबरक आबोनि बागैनो जों बाहायखाय जों क्वालिटी एजुकेशन रिमान एडिसि नि बिसिङाव आबो बोसोर मानसुलायदों सात रं कनै रंनक रग बुसर रोंथुरनाय रग ताब सुजारत दं ताबुक जरत जों जे नङाने दुइटा वै आरो दुइटा सेक्शन दं माने दुइटा स्कुल दङ 5 जरा 1000 और जों जे नङाने 25 ताबुक जरा 50 एनेक्सता ताइबो रिएडमिशन ना दंखा गिन स्टुडेन्ट रग हायाखौ गोजा ताव एनेक्सता जों नुखा जे 1025 स्टुडेन्ट ताव जरत दं बरं थानाय मिड डे मिल रग माहेकिरा चार मिड डे मिल रग साइ दङ जों कयदिन बिसिङाव मिड डे मिल तुइबो परीक्षा निरिखांनाय कमिटि रग आसुलायनाय এবং जों যে और कयेकटा और 2-3टा जायगा मिड डे मिल जों माने एनेक्स नि बिसिङाव 2टा पार्ट दं
अ पार्टनिनो जों किसा एग्जामिन माखायनाय yang by yang ni अबस्था बाहाय सुदु बंनि बागै सिबिया सिनोरो जे हस्टेल दंमोन म हस्टेल नो जों उराम उराम फायि नाय फैयो बिनि डिसिप्लिन बिनरो तमले बनो स्टाडी सारिक सारिक जे बंनो जों स्टाडी खालि माने कचिनि स्टाडी रूम रक बेलाय शॉर्टेज और स्टाडी रूम रक बेलाय किनो कम जार kana थिबाबो जों बंनो स्टाडी रक खालि मायां दं आबरंनो जों वान सुबि दं बस कामनि सालाव बनो तैबो काहाम खायना बागै सुदर सिमिया अ खुमपु सिमिया सारा त्रिपुरानि बाथात एडिसिया लाखानि जत रोंनो रंनो एबं रों फोरोंनाय रंनो रों सोलोंनाय रंनो बरनो खातु होना बागै तैबो लामा काहाम नायतुना बागै जों वान सुबाय